खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। जिब्रै नं चिरांदुवार BTC बियाबाव UPPL दोलोनि मावथिफ्रा डक्टर सांग्रां ब्रह्म आरो बिरदाव मोसाहारिखौ गाज्रि रावजों सोंखारिनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होफैदों। बिरदाव मोसाहारिया मोनसे खौरां मेल खुंफुंनानै बिथाङा बे खौरांखौ फोसावदों। बिथाङा फोरमायथिदों दि आं 30 आगस्टआव आं जिब्रै नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरिनिफ्राय रिजिगनेसन लेटारखौ आं होदोंमोन, नाथाय चिरां जिल्ला UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि महिदुल इस्लाम बिथांमोना आंनो 14 सेप्तेम्बराव एक्सपेल खालामनाय लाइजाम आंनो हरदों। बेखौ लानानै आं जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। माबे संबिजिदाव बेबादि रिजिगनेसन होखांनायनि उनावबो एक्सपेल खालामनाय दङ, बेखौ लानानै आं जायफोर सुबुंफोरा आंनो बे लाइजामखौ हरदों बिथांमोनखौ आं सोंथि खालामदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव जिब्रै नं चिरांदुवाराव मोननै दोलोनि गेजेरावनो जुजिलायनाया जागोन। आं UPPL दोलोनिफ्राय ओंखारनायनि लाइजाम गथायनाय उनाव आंखौ गोबां बायदिसिना हेरेसमेन्ट होदों आरो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौबो समाजारि बिजोङाव गावथारनो बुथारनो हुमखि होनो नागिरनाय अडिअ कल रेकर्डफोरा भाइरेल जादों। समाजारि बिजोङाव हुमखि होनायजों लोगोसे बिथांमोना आंनि न'आवबो पार्सनेलि एटाक खालामहैदों। बेबादि थासारि खालामनायखौ जों लुबैयाखैमोन आरो बेबादि थासारिखौ BPFनि दैदेनगिरिफ्रा खालामाखै, बेखौ फेरेंगानि माखासे सोद्रोमाफोर आरो खाम्फानि सोद्रोमाफोरासो खालामदों। बेबादि खालामनाया जोबोर सोंखारिथाव जादों आरो लाजिनांथावबो। बिसायख'थिखौ लानानै बिथांमोना बेबादि पार्सनेलि एटाक खालामहैनाया मोजां जायाखै। राजखान्थिनि बिसायख'थिया मोनसे फोरबो बादिसो, बेखौ फोरबो बादि मावनानै देरहासार खालामनो हानायासो जोंनि थाखाय गोनां होननानै बुंथियो बिरदाव मोसाहारि बिथाङा। अखा हाबाय थानायनि जाहोनाव उत्तराखन्डआव गिख्रंथाव हा गिसिखादों। हा गिसिखानायनि जाहोनाव हाजो ओनसोलनि लामाफोरा हाजोनि गिसिखानाय हाजों फबसिनजादों, जायनि जाहोनाव थांलाय फैलाय खालामग्रा लामायाबो बन्द जादों आरो खमैबो गं10निफ्राय 12सिम नखरफोरा हा गिसिखानानै फबसिनजादों आरो दासिम सा7 सुबुंफोराबो हा गिसिखानायनि जाहोनाव गोमानानै दङ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे गोमानानै थानाय सुबुंफोरखौ SDRF NDRFनि हानजाया नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। एबसुखौ राजखान्थि हानजाजों सोमोन्दो दङ होननानै सोंखारिबाय थानायनि सायाव फिनजाथाय होफैदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जेसेबां रोजा गोदानै सोसनजानाय सुबुंफोरा भट होगोन, जायनाखि बिटिआरआव गं 10 गामिफ्रा गोदानै सोसनजाबाय, जेराव बिटिआरनि हा-हुनि जेंनाया बिटिआर एकर्डनि गेजेरजों 100% थिसनजाबाय। गामि थिसननायनि बेलायाव गं 60 जाबाय आरो बेयाव गोदान बियाब दाबावनांगौ दङ आरो गासै 300नि बांसिन गामिफोरखौ सोसनबावनांगौ दङ। बेजों लोगोसेनो स्कुल प्रभिन्सि लाइन्स खामानिखौबो जों मावनांगौ। बे गासै खामानिखौ मावनांगौब्ला जोंनो एकर्ड सिगनेटरिनि सोरखार नांगौ आरो जायफोरा दिनै सोरखार सालायबाय थादों बिथांमोना 4 बोसोर खावसेसिमल' खामानि मावनो खाबु मोनदों। बेखौ नोजोर बोनानै हारिनि स्वार्थखौ सिगाङाव लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जायखि बुङा मानो जों जेबो बुंनांगौ गैया, मानोना जों 2025 मायथाइयावबो हाग्रामा महिलारी बिथांखौ मदद खालामदोंमोन। 15 बोसोर हाग्रामा महिलारी बिथांनो एबसु BLT बर' रायजो राजाफ्रा हारिनि थाखाय मदद होबोदों। बिथाङा गावनि सोरखारनि समाव BJP आरो कंग्रेसजों थानानै सोरखार सालायबोदों आरो प्रमद बर' बिथाङाबो 5 बोसोर BJPजों थानानै सोरखार सालायदों। जों गासै एबसु आरो बर'नि गोबां आफादफोरानो BPF UPPL ज' जानायखौ लुबैदोंमोन। बेनि थाखाय जों सानैखौबो लिंहरदोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारीया फैयासै। जोंहा रावनिबो सायाव गाज्रि बुंनांगौ गैया आरो आं रावखौबो गाज्रि बुङा, नाथाय जोंनो 5 बोसोर सम नांबावगौ, जाय एकर्डखौ जों 100% सुफुंनांगौ। सोरबाया जोंखौ बुंदों एबसुआनो UPPLआनो एबसु होननानै, नाथाय बे बुंनाया सैथो नङा। एबसुआ इन्डिपेन्डेन्ट बिसायख'थियाव माब्लाबा बाहागो लाबोदों, माब्लाबा दोलो दादों, माब्लाबा सोरखार दानायाव हेफाजाब खालामदों। बेनि जाहोनानो जादों हारिनि स्वार्थआव। आरो जायफोर बिथांमोन दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोना एबसुखौ राजखान्थिजों लोब्बा दङ होननानै सोंखारिबाय थादों, बिथांमोना मोनसे समाव सासे गावसोरनो दैदेनगिरिमोन। बिथांमोनानो जोंखौ फोरोंलांदों राजखान्थियाव बाहागो लानो हारिनि स्वार्थनि थाखाय। आरो दोलो दानाय बिसायख'थियाव बाहागो लानायखौबो बड'फानि आन्दलन आरो बिनि उननि आन्दलनाव सोंखारिग्राफोरानो एबसुआव थानानै बै समाव खामानि मावदोंमोन आरो बिसोरनो बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना जोंखौ सोंखारियोब्ला जानाय नङा होननानै बुंथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। रायजोआव फिन आरोबाव सा7 रहिंग्याफोरखौ खानो हादों। काछाराव फिन सा7 रहिंग्याफोर आइजो गथ' गथायफोरनिफ्राय लानानै गासै सा7 रहिंग्याफोरखौ खानो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला बे रहिंग्याफोरा गोबां बोसोर सिगां बांलादेशनिफ्राय भारतआव आयेन बेरेखायै हाबफैदोंमोन आरो गोबाव समसिम हायद्राबादाव थाबोदोंमोन आरो हायद्राबादनिफ्राय दायो बांलादेशआव थांनो थाखाय फैनायाव काटिगड़ायाव हमनो हायो। दायो पुलिसआ गावसोरनि आवथायाव लानानै बिसोरखौ सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों।
मुसलपुर हालाम फेसबुक पेजनि गेजेरजों अमरावती गामियाव एबसुखौ हाबहोआ होननानै फोसावनाया नंखाय होननानै फोरमायदों अमरावती गामिनि रायजो राजाफ्रा। बिथांमोना फोरमायथिदों दि थांनाय 26 खालारखालि अमरावती गामियाव जाय बिथांमोना मोनसे मुसलपुर हालाम फेसबुक पेजनि गेजेरजों एबसुखौ हाबहोआ होननानै पस्ट खालामनाया सैथो नङा आरो जाय बिथांमोना बेबादि नंखाय फोसावनानै जोंनि गामिखौ बदनाम खालामनो नाजादों बिथांमोनखौ जों गोख्रों सोंखारिदों। मानोना जोंनि गामिया दासिमहालागै बेबादि सोरनिबा दोलोखौ हाबहोनाय सोरनिबा दोलोखौ हाबहोयै बेफोरबादि जेबो थिरांथा लानाय जायाखै आरो जायखिजाया राजखान्थि दोलोआनो हाबफैयाथों मानो जों गासैखौबो हाबहोयो। बेखायनो जों बेफोरबादि नंखाय फोसावनायखौ जों मोजां मोनाखै आरो उननि समफ्राव जाहाथे जोंनि गामिखौ बेबादि नंखाय फोसावा बेनि थाखाय खावलायहरदों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। साननैसो सिगां गोमानानै थानाय उन्दै हिन्जावसानि गोथै देहा बोखांदों उदालगुरिनि फेरगावआव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला बे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया थांनाय 15 सेप्तेम्बराव खरम फुजा नायनो थाखाय थांदोंमोन आरो बै साननिफ्रायनो गोमानानै दङमोन। बे गोमानाय जाथायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफ्रा पुलिस थानायाव गांसे एफआइआरबो होनाय जादोंमोन। बै एफआइआर होनायखौ बिथा खालामनानै पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों उदालगुरि सिमा निथुवायाव सुक्लाय दैमानि सेराव हाखर जावनानै फबनानै दोनखुमानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। बे जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफोरा सोमोनांदों। दुथां लम्पट सुबुंफोरा जिनाहारि खालामनानै फबनानै दोनदोंमोन बे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ। जायगानि सुबुंफोरा मिथिहोबावनाय बादिब्ला बे एखे जाथायानो 4 दाननि सिगां नावकाटायावबो जादोंमोन। बेखौबो बेबादिनो जिनाहारि खालामनानै फबनानै दोनदोंमोन। बेखायनो जायखिजाया फुजा मेलायानो जायाथों मानो पुलिसफोरा गोख्रों नोजोर होनांगौ। मानोना आथिखालनि फुजा मेलाफ्राव गोबां सुबुंफ्रानो ड्राग्स बायदि निसा फेग्रा मुवाफोरखौ बाहायनानै बेफोरबादि मुगैथाव खामानिखौ मावनो हागौ होननानै फोरमायदों आरो बे जाथायनि दायनिगिरिखौ जाहाथे संदाननानै आयेन बादियै गोख्रों साजा होयो बेनि थाखायबो खावलायहरदों बिथांमोना। 22 नं दारांगाजुलि बिटिसि बियाबनि सिङाव थानाय पश्चिम कुमारिकाटा पिसिडिसिनि गासै रायजो राजाफ्रा ओंखारनानै एमएलए लरेन्स इस्लारिनि नुजाथिनायाव हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा फोरमायथिदों दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव UPPL दोलोआनो सोरखार दागोन आरो बेजों लोगोसेनो बिटिसि बिसायख'थियाव देरहानानै बिजेपिआ बिटिसिआव सोरखार दायोब्ला रिमट कन्ट्रलजों सालायगोन बुंनायनि सायावबो फिनजाथाय होदों एमएलए जलेन दैमारिया। बिथाङा फोरमायथिदों दि रिमट कन्ट्रलजों सालायग्रा राजखान्थि हान्जाखौ बिटिआरनि रायजो राजाफ्रा गनाया। मानोना जों लुबैदों बे बिटिआरखौ बिटिआरनिनो सोरबा सासेया सालायनो नांगौ आरो बिटिआर खुंथाया जोंनि मोन 26 हारि हारिसाफोरनि आखायाव थानो नांगौ। बेखायनो जोंनो गोजाननिफ्राय रिमट कन्ट्रलजों सालायनायखौ रायजो राजाफ्रा माब्लाबाबो गनाया आरो बिटिआरनि रायजो राजाफ्रा रावबो रिमट कन्ट्रलजों सालायजाया होननानै गोख्रों रावजों बुंथियो जलेन दैमारि बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।